लोगोफोर खुलुमबाय दै नार्जारि इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहरबावबाय लोगोफोर दिनै जोङो मामिजों आंजों मामिजों आंजों अमा गोरानजों अनलाजों संगोन नामा ना थौदो बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर नामा भिडिअखौ स्टार्ट खालामसै जोङो नामा ना हेल' दे मा हेल' नट हेल' नट दे हाय दे हाय नट दे मा नै दे रोङा लोगोफोर अमा गोरानजों अनलाखौ सोमनानै लाखाबाय नै सोमनानै खेरखायाव बोखांनानै लाखाबाय माइरंखौहाय अमा गोरानाव नै अनलाजों अमा गोरानजों संसै आरो नै सारायखौ जाननानै लाखाबाय अमाखौबो सुनानै लाखाबाय सामब्राम गुफुर मस्ला देनानै लाखाबाय सामब्राम हानानै लाखाबाय बानलुखौबो हानानै लाबाय आं सारायखौ जाननानै लाखाबाय थावखौ होनानै लाबाय आं नै थावखौ गुदुं दुंहोग्रोनोसै ओमफ्राय सामब्रामखौ होनोसै नै साराया दुंबाय दानिया सामब्रामजों बानलुजोंखौ थाव सेरनानै लाबायसै आङो सामब्रामजों बानलुजोंखौ एसे मोनहोनानै लागोनसै नै सामब्रामखौ एसे मोनहोनानै लाबाय आङो सामब्रामजों बानलुजोंखौ दानिया अमाखौ होसनसै आङो अमाखौ होसनबाय अमाखौ मोजां एवनानै लागोनसै अमाखौ मोजाङै एवनानै लानोसै अमाखौ मोजां एवनानै लानोसै आङो फ्रामनो अमाखौ फ्राम एवनानै लानानै दै होनानै एसे मोनहोग्रोसै संख्रि हालदै होबाय आङो नै संख्रि हालदै होनानै मोजां एवबाय मस्लाजों सामब्राम गुफुरजोंबो होखानोसै आङो मोदोमनायनि मस्लाजों सामब्राम गुफुरजों होखाबाय आङो एवनायावनो दानिया दै होनानै लानोसै आङो दै होनानै मोजां दै होनानै बेदरखौ मोनहोनानै लाखानोसै मोनजासे होखाबाय आङो दैखौ दा अनलायाव दै एसे होनानै अनलाखौ उरबानो जाबाय अमाखौ एसे मोनहोनानै लाखानोसै नै देगासिनो लोगोफोर अनलाया देखायलायासै मानसिखौ केमेरा हमनो उसुबिदा आंनो देदों आं हमदों केमेराखौ ओंखायनो उसुबिदा जाबाय नै एसे नांबावगौ देगासिनो देखांबाय नै अनलाया दाना नै अनलाखौ दै होनानै माबानानै लाबाय आङो लगायनानै दै होनानै लगायनानै लाखाबाय आङो अनलाखौ दै होनानै अमाखौबो एसे मोनहोनानै लाखानोसै मोजां गोदौबाथाय अनलाखौ होसनसै
नै गोदौखाबाय ओंख्रियाबो मोजाङै दानिया अनलाखौ उरनानै लानोसै आङो मोजां गोदौहोखाबाय नै अमाखौ अनलाखौ दै लागायनानै होबाय आङो अनलाखौ मोजां उरबाय थानोसै नङाबा लाथाखागोन नै बारा गोमो नुवासै केमेरायाव सान्दुंजों मोदानानै आंनि अनला ओंख्रि संनाया सामब्राम गुफुरजों मस्लाजों होबावबाय एसे मोदोमनायनि दासो गोदौहां जादों नै गोथाव जाथारबाय लोगोफोर अनलाजों अमा गोरानजोंआ मोदानानै फुर गेव गेवसो नुबाय खारै होआखै नै दासो खारै होनो नागिरदों खारै होबासो गोजा नुसिगोन खारै होबाय नै गोजा नुबाय नै दासो खारै होनानैसो नै गोजा जाबाय दासो खारै होनानैसो गासिबो होखाजोब्बाय आं मस्ला सामब्राम गुफुर बानलु सामब्राम दासो खारै होदों गाखोदो हासो गाग्लिजोबबावबाय सिंजोलावहाय गालां जिरायदो माने टेस्टि नुबाय नै टेस्टि जाथारबाय नै लोगोफोर अनलाजों अमा गोरानजोंआ गोजा जालायथारबाय नै टेस्टि मिलौलायथारबाय अमाया मेजेमजोब नालाय ओंखायनो मिलौलायथारबाय नै नै मोनबाय लोगोफोर अनलाजों अमा गोरानजोंआ नै टेस्टि जाथारबाय गोजानो हेलौ लोगोफोर नै जोंना बिबार बारिया नामा नै जोंनि बिबार बारिखौ देखायबाय एसे नामा गोजोननाय थाबाय लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय जोंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट बा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर औ मा औ बाय बाय औ बाय बाय